खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसआव बरायग्रोनाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय लोगोफोर जोंहा गुबुन गुबुन स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोंहा दिनै मोनद' साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों बे मोनद' साख्रिनि रिक्रुटमेन्ट फैनायखौनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबगोन डिटेइल्सै नोंथांमोननि फरायनाया बेसे जानांगोन आरो बे मोनद' साख्रिया बबे बबे स्टेटनिफ्राय फैदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाजोबगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गिबियावनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ सानफ्रामबो मोनबाय थानो हायो दायो आं नोंथांमोना गिबि एबा फार्स्ट साख्रिनि पस्टनि नामखौनो नोंथांमोननो खोन्थाग्रोनोसै लोगोफोर जोंहा फार्स्ट साख्रिनि रिक्रुटमेन्टआनो एसएसबि बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनि एसएसबिखौथ' नोंथांमोना मिथिखागौ शास्त्र सिमा बाल होननानै बुङो बे गासै पस्टनि नामफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थानि कनस्टेबल ड्राइभार लेबरेटरि एसिस्टेन्ट भेटेरिनारि आया कारपेन्टार प्लाम्बार पेन्टार बे गोबां रोखोमनि पस्टनि नाम दङ लोगोफोर जोंहा बे एसएसबिनिफ्राय फैनाय साख्रिनि जा गासै नाम्बार अफ भेकेन्सिया दङ लोगोफोर जोंहा 1522 जोंहा गासै टटेल पस्ट दङ लोगोफोर बे नोंथांमोना बे एसएसबि साख्रिनि थाखाय नोंथांमोननि सेलारिया 21,700निफ्राय जागायगोन बिनिफ्राय 61,100सिम नोंथांमोना लेभेल 3नि जोहै सेलारिखौ मोनगोन होनना बुंदों लोगोफोर दा नोंथांमोना बे एसएसबिनिफ्राय फैनाय रिक्रुटमेन्टखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया मात्र मेट्रिक पासल' जानांगौ नोंथांमोना जुदि क्लास 10खौ नोंथांमोना पास जाबायबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ बेनो नोंथांमोना 18 बोसोर जाबानो एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोरनि सिङाव थानाय केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामजोबनो हागोन जोंहा लोगोफोर एप्लिकेसन फिस लानाय जादों जायफोर बिथांमोना जेनेरेल ओबिसि बिथांमोननि थाखाय 100 रुपिस लादों जायफोर बिथांमोना एससि एसटि बिथांमोना माने फिस गैया बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव पेमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया जोंहा दायो आं नोंथांमोननो खोन्थानि सेलेक्सन प्रसेसा माबोरै जागोन बे एसएसबिनिया फार्स्टआवनो जोंना लोगोफोर रिटेन टेस्ट लानाय जागोन बिनि उनाव ट्रेड टेस्ट ओमफ्राय लास्टआव फिजिकेल फिटनेस टेस्ट लानाय जागोन बे मोनथाम आदबै जोंहा सेलेक्सनखौ लानाय जादों नोंथांमोना बेखौ लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसना अल इन्डिया गासिबो जायगायावनो बिनि जबनि रिक्रुटमेन्टआ जादों लोगोफोर दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन आरो आं नोंथांमोननो लोगोफोर एप्लाइ अनलाइननि लिंकखौबो होनानै दोनखादों नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइनाव बेहाय थुनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन दा जोंहा लोगोफोर एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जाहैबाय बे एसएसबिनिया 20 डिसेम्बर 2020आव जोबहैगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा सोरबाफोर नोंथांमोना बे एसएसबिनियाव इन्टारेस्टेड दङबा नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय 20 डिसेम्बरनि सिगां आरो नोंथांमोना नटिफिकेसन नायनोबा नैबे नटिफिकेसन बे अफिसियेल नटिफिकेसन पिडिएफ बेहाय थुनानै नोंथांमोना नटिफिकेसनखौ नायनो हागोन जोंहा लोगोफोर दानिया सेकेन्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ इउपिपिएससि बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेशन नामखौ जोङो पाब्लिक सार्भिस कमिसन होननानै मिथियो बेहाय माखासे पस्टनि नाम होनाय दङ जेरै लोगोफोर एसिस्टेन्ट रेडिअ अफिसार एसिस्टेन्ट प्रफेसार एसिस्टेन्ट आर्किटेक्ट ओमफ्राय लेक्सारार रिसार्च अफिसार्स बे माखासे पस्टनि नामनि थाखाय जोंहा साख्रिया ओंखारना फैदों एबा रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों गासै लोगोफोर जोंहा नाम्बार अफ भेकेन्सिया गासै दङ 328 दङ जोंहा बे रिक्रुटमेन्टनि थाखाय सेलारिखौबो मेनसन खालामदों 15,600निफ्राय 39,100सिम नोंथांमोना माने सेलारिखौ मोननो हागोननो बिनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय ग्रेजुवेट एबा पास्ट ग्रेजुवेट नोंथांमोना ग्रेजुवेट पास जाबाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना पोस्ट ग्रेजुवेट जानाय बिथांमोनाबो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिटआ लोगोफोर 21 बोसोरनो नोंथांमोननि बैसोआ 21 बोसोरनि उन्दै जानो मोननाय नङा 21 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन बेहाय जोंहा एप्लिकेसन फिस लानाय जादों जायफोर बिथांमोना आनरिजार्भ एबा जेनेरेल ओबिसि बिथांमोना 105 माने 100 थाइबा बिथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव होनो नांगोन जायफोर बिथांमोना एससि एसटि बिथांमोना 65 रुपिस होनो नांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव हेन्डिकेपफ्रा 25 रुपिस होनो नांगोन अनलाइन पेमेन्टआव जोंहा लोगोफोर सेलेक्सना रिटेन टेस्ट नङाबा इन्टारभिउ बे मोननैनि गेजेराव जायखिजाया मोनसे आदबै जायखिजाया जागोन आरो रिटेन टेस्टआनो जागोन नङाबा इन्टारभिउआव जागोन बे मोननै आदबै सेलेक्सनखौ लानाय जागोन एप्लाइनि मडआ जाहैबाय अनलाइन नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगोन अफलाइन सालायलांबाय आङो जोंहा ओमफ्राय जबनि लकेसना बे इउपि होनदों इउपि माने नोंथांमोनाथ' मिथिगौ उत्तर प्रदेश इन्डिया बे जाबाय जबनि लकेसना नोंथांमोना बेहाय थांनानैसो बेखौ माने एग्जामफोर जाबाबो बे उत्तर प्रदेशआवनो जागोन एग्जामा आं नोंथांमोना दहायनो बुंखादों आं दायो नोंथांमोननो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एबा गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय फैनायनि माने गासैबो रिक्रुटमेन्ट डिटेल्सखौ खोन्थागोन होनना बुंखादों नालाय आङो दा बे उत्तर प्रदेशनि लोगोफोर बे रिक्रुटमेन्टआ नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बे रिक्रुटमेन्टनि गासैबो डिटेल्सखौ आरोबाव खेनसे नायफिननो हागोन एबा नोंथांमोना नटिफिकेसनखौ गिबियावनो नायग्रोबानो जाबाय सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा नटिफिकेसनखौ नायग्रोदो बिनि उनाव नैबे एप्लाइ अनलाइनाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय जोंहा एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ लोगोफोर 27 डिसेम्बर 2020 नोंथांमोना 24 डिसेम्बर 2020नि सिगां नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय एप्लाइ अनलाइन नोंथांमोना सोरबाफोर खालामनो सानदोंबा
थाम नाम्बार रिक्रुटमेन्टआ जोंहा लोगोफोर SPMCIL रिक्रुटमेन्ट बिनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेसन नामखौ एबा बेखौ मा होनना बुङो सिकिउरिटि प्रिन्टिं एन्ड मिन्टिं कर्प'रेसन अफ इन्डिया लिमिटेड बिनिफ्राय फैदों जोंहा रिक्रुटमेन्टआ लोगोफोर बेहाय माखासे पस्टनि नाम दङ जेरै वेलफेयार अफिसार सुपारभाइजर एबा GR ड्राफ्टसमेन बे जुनियर ड्राफ्टसमेन बेफोर माने बे मोनथाम साख्रिनि नामनि थाखाय माने जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों आरो बेहाय बेसेबां टटेल पस्ट बेखौ होआखै जायखिजाया गोबां माने केन्डिडेटखौ लानाय जागोन आरो नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन दायो आं नोंथांमोननो खोन्थानो एबा सेलारिखौ नोंथांमोननो खोन्थागोरनि बे वेलफेयार अफिसारनि थाखाय 29,000निफ्राय जागोन सेलारिया 1,10,000सिम जाहैगोननो ओमफ्राय सुपारभाइजारनिया 26निफ्राय जागायगोन 26,000निफ्राय 1 लाखसिम जाहैगोन होनना बुंदों ओमफ्राय जुनियर ड्राफ्टसमेननिया 8,350निफ्राय 20,470सिम जागोन होनना बे बुंदों दा नोंथांमोननि फरायनाया जानो नांसिगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय ITI लानायबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना डिग्री पास जानो हाबाय अब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों ओमफ्राय नोंथांमोननि बैसोआ एबा एजनि लिमिटआ मेक्सिमाम नोंथांमोननि बैसोआ 28 एबा 30 इयार्सनि गोजौसिनबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा नोंथांमोना 30 इयार्सनि गाहायनि माने एजनि जानो नांसिगोन बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय एप्लिकेसन फिस लानाय जादों जायफोर बिथांमोना जेनेरेल आनरिजार्भ बिथांमोना OBC बिथांमोना 600 होनो नांगोन एप्लिकेसन फिस हिसाबै ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC ST फिजिकेल चेलेन्ज केटेगरि बिथांमोना 200 रुपिस होनो नांगोन अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन एप्लाइ खालामनाय समाव जोंहा सेलेक्सना लोगोफोर अनलाइन एग्जाम जागोन नोंथांमोना बेखौ अनलाइन एग्जाम होनो हानांगोन अनलाइन एग्जामै माने सेलेक्सना जागोन आरो जोंनिया बेहाय एप्लाइनि मडा जाहैबाय अनलाइन नोंथांमोना बे जबखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसना बेहाय अल इन्डिया दं गासिबो स्टेटनि केन्डिडेटफ्रानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एबा एग्जामा गासिबो स्टेटआवनो जागोन आरो नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव थांनानै खेनसे चेक खालामनो हाबावगोन गासिबो डिटेल्सै आरोबाव जोंहा बे एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ लोगोफोर 20 डिसेम्बर 2020 आव जोबहैगोन नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो सानदोंबा सोरबाफोर एप्लाइ अनलाइन 20 डिसेम्बरनि सिगां खालामबानो जाबाय नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ नैबे अफिसियेल नटिफिकेसन PDF बेहाय थुनानै डाउनलड खालामनानै गिबियाव नटिफिकेसनखौ नायग्रोबानो जाबाय मा डकुमेन्ट्स आपलड खालामनांगौ एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव बेखौ गासिबो बेहाय नटिफिकेसनाव होनाय दङ बेनिफ्राय नोंथांमोना नटिफिकेसनखौ नायखांनायनि उनाव एप्लाइ अनलाइन नैबे थुनानै एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय नोंथांमोना सोरबाफोर खालामनो सानदोंबा ओमफ्राय नैबे जोंहा 4 नाम्बार रिक्रुटमेन्टआ लोगोफोर DGR बिनिफ्राय फैदों जायनि फुल फर्मखौ एबा अर्गानाइजेसन नामखौ डाइरेक्टरेट अफ गभर्नेन्स रिफर्मस होननानै बुङो बेहाय माखासे पस्टनि नाम दङ जेरै सिनियर सिस्टेम मेनेजार एसिस्टेन्ट मेनेजार टेकनिकेल एसिस्टेन्ट बे माखासे पस्टनि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों दा बेहाय जोंहा नाम्बार अफ भेकेन्सिया गासै 322 दा दङ गासै टटेल पस्टआ बेहाय आरो लोगोफोर जोंहा सेलारिखौबो मेनसन खालामदों सिनियर सिस्टेम मेनेजार बिनि थाखाय 1,25,000सिम जाहैगोन पार एनाम सेलारिया सिस्टेम मेनेजारनि थाखाय 85,000 एसिस्टेन्ट मेनेजारनि थाखाय 55,000 टेकनिकेल एसिस्टेन्टनि थाखाय 35,000 सेलारिया बेहाय मेनसन खालामनाय दङ दा नोंथांमोननि फरायनाया एबा क्वालिफिकेसना जानांगोननो BE एबा BTech मास्टार डिग्री MBA नोंथांमोनाव बेबायदि डिग्री दङबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एबा एलिजिबल जागोन नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 37 बोसोरनि सिङाव थानाय जानांगोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा एप्लिकेसन फिस लानाय जादों जायखिया जेनेरेल OBC बिथांमोननि थाखाय 1,000 लादों एप्लिकेसन फिसा डिसेबिलिटि जायफोर फिजिकेल डिसेबिलिटि दङ बिथांमोननि थाखाय 500 लादों एप्लिकेसन फिस हिसाबै SC फोरनि थाखाय 250 लादों एप्लिकेसन फिसा SC OBC फोरनि थाखाय जोंहा सेलेक्सना बे रिटेन टेस्ट लानाय जागोन आरो इन्टारभिउल' जागोन होनदों बे जबनि थाखाय ओमफ्राय जोंहा बे एप्लाइ अनलाइननि मडा जाहैबाय एप्लाइनि मडा जाहैबाय अनलाइन नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जोंहा बे रिक्रुटमेन्टआ लोगोफोर पान्जाबनिफ्राय ओंखारना फैदों पान्जाब इन्डिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामनो हागोन फरायनाया दङबा नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै खेनसे चेक खालामनो हाबावगोन गासिबो डिटेल्सै जोंहा लास्ट डेटआ लोगोफोर अनलाइन एप्लाइनिया 15 डिसेम्बराव जोबहैगोन नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो सानदोंबा 15 डिसेम्बरनि सिगां खालामबानो जाबाय गिबियावनो नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो सिगां नटिफिकेसनखौ डाउनलड खालामग्रोदो बेनि उनाव नोंथांमोना नटिफिकेसनखौ गासिबो डिटेल्सै फरायनानै एप्लाइ अनलाइनाव थुनानै नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो जाबाय जोंहा 5 नाम्बार रिक्रुटमेन्टआ जोंहा नैबे NILIT रिक्रुटमेन्ट बिनिफ्राय फैदों NILIT माने नैबे नेशनेल इन्सटिटिउट अफ इलेक्ट्रनिक्स इनफरमेसन टेक्न'लजि बेखौनो बिनि थाखाय जों पस्टआ ओंखारना फैदों नैबे माखासे पस्टनि नाम दङ जेरै रिसर्स पार्सन एन्ड सिनियर रिसर्स पार्सन बेनि थाखाय रिसर्स पार्सननिफ्राय जों माने रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों बे जाबाय माखासे माने साख्रिनि नाम आरो लोगोफोर जोंहा नाम्बार अफ भेकेन्सिया बे गोबां होनाय दङ आरो बेहाय सेलारिखौबो मेनसन खालामदों 35,000 पार मान्थ मोनसे ओमफ्राय बे सिनियर रिसर्स पार्सन बिनि थाखाय 50,000 पार मान्थ नोंथांमोना मास मोनसेयाव बेबायदि सेलारिखौ मोननो हागोननो क्वालिफिकेसना बिदों नोंथांमोननिया BTech BE ME MTech MCA बेफोरबायदि नोंथांमोना क्वालिफिकेसन दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बैसोआ नोंथांमोननिया 35 बिदि बैसोनि जानांगोन नोंथांमोना खोन्थानि र'
नोंथांमोननि बैसोआ जायखिजाया 33 35 बे 33 निफ्राय 35 बोसोरनि गेजेराव नोंथांमोननि बैसोआ जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एप्लिकेसन फिस लानाय जायाखै बिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव पेमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया जोंहा सेलेक्सना रिटेन टेस्ट ओमफ्राय इन्टारभिउ जायखिजाया बे मोननैनि गेजेराव मोनसे जागोन होनदों एप्लाइनि मोडआ जाहैबाय अनलाइन नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो जाबाय जबनि लकेसना बेहाय लोगोफोर हिमाचल प्रदेश बेहाय एचपि होदों नालाय हिमाचल प्रदेशजों जोंहा बे स्टेटआ जाहैबाय हिमाचल प्रदेशनिफ्राय जोंहा बे रोखोमनि ओंखारना फैदों अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनो हागोन बे नायनो हागोन गासैबो डिटेल्सखौ केनसेल चेक खालामनो हागोन लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा लोगोफोर एप्लाइ अनलाइननिया 10 डिसेम्बर नोंथांमोना एप्लाइ अनलाइनखौ सोरबाफोर खालामनो सानदोंबा 10 डिसेम्बरनि सिगां एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय नैबेहाय नोंथांमोना नैबे एप्लाइ अनलाइनाव थुनानै एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना नटिफिकेसनखौ नायग्रोबानो जाबाय एप्लाइ अनलाइन खालामनायनि सिगां बेहाय थुनानै नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायग्रोदो 6 नाम्बार रोखोमना जोंहा लोगोफोर BECIL बिनिफ्राय फैदों रोखोमना जायनि अर्गानाइज नामखौ ब्रडकास्ट इन्जिनियारिं कनसालटेन्ट्स इन्डिया लिमिटेड होनना बुङो बे माखासे पस्टनि नामा जेरै सिनियर कनसालटेन्ट बे मोननै साख्रिनि पस्टनि नामनि थाखाय जा रोखोमना फैदों बेहाय बेसेबां लागोन मानसिखौ भेरियास माने नाम्बार अफ भेकेन्सिखौ मेनसन खालामाखै जायखिजाया गोबां होनाय दं बेहाय भेरियास लागोन माने गोबां मानसिखौनो लानाय जागोन होनदों सेलारिया 50,000निफ्राय 1 लाखसिम जाहैगोननो क्वालिफिकेसना नोंथांमोननिया बेखौ एप्लाइ खालामनो BE माबा BTech एबा CA नङाबा MBA MD जायखिजाया बेफोरनि मोनसे नोंथांमोना क्वालिफिकेसन होबा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय एजनि लिमिटआ नोंथांमोना 50 निफ्राय 62 इयार्सनि गेजेराव थानायफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन बेनिफ्राय जोंहा एप्लिकेसन फिस लानाय जादों जायफोर बिथांमोना जेनेरेल OBC हुमेन एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखाय 750 एप्लिकेसन फिसा SC ST बिथांमोननि थाखाय 450 लानाय जादों एप्लाइ अनलाइननि पेमेन्ट एमाउन्ट माने नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव पेमेन्ट खालामनांगोन बेसेबां फैसाखौ सेलेक्सना जोंहा टेस्ट एबा इन्टारभिउ लानाय जागोन एप्लाइनि मोडआ अनलाइन जबनि लकेसनखौ अल इन्डिया होनदों माने गासैबो स्टेटआवनो जोंहा बे टेस्ट एबा इन्टारभिउ लानाय जागोन दा अफिसियेल वेबसाइटबो होनाय दङ बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना आरोबाव खेनसेबाव चेक खालामहैबावनो हागोन इम्परटेन्ट माखासे डेट्स होनाय दङ जेरै जोंहा एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जाहैबाय 7 डिसेम्बर नोंथांमोना 7 डिसेम्बरनि सिगां एप्लाइ अनलाइन खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामबानो जाबाय 7 डिसेम्बरनि सिगां गिबियावनो नटिफिकेसनखौ नायदो बिनि उनाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव नैबेहाय थुनानै एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बबेबा बे मोनद' साख्रिनि गेजेरावनो बबेबा मोनसेखौ नोंथांमोना इलिजिबोलबा एबा नोंथांमोना मोजां मोननानै एप्लाइ अनलाइन खालामनो सानदोंबा एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय आं लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोननानै लाइक खालामदो बेखिनियानोमोन ओमफ्राय नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम मोनदोंबा अन्नानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननो बे कुइसन सोंनायफोरखौ रिप्लाइ होनो नाजागोन आरो नोंथांमोना दासिमबो बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गिबियावनो साबस्क्राइब खालामग्रोदो आरो नोंथांमोना बेबायदिनो माने सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन गोजोन्थों लोगोफोर